खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सामुगुरि बियाबाव उफ्रा विधानसभा बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जानाया बांनायनिफ्राय बांदों। बीजेपी आरो कंग्रेसनि मावथि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव बुलाय सोलाय खालामनाया बांनायनिफ्राय बांदों, जायनि जाहोनाव दा बीजेपीनि सासे मावथिनि गोथै देहा बोखांनो हानाय जादों। सामुगुरिनि बाजैया गावनिफ्राय बिपुल सैकिया मुंनि सासे सुबुं जाय बीजेपीनि मावथि बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बृहस्पतिबारनिफ्रायनो गोमानानै दंमोन बिपुल सैकियाया। दा बिथांनि गोथै देहाखौ बाजै गावनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। फोरमायथिनो गोनांदि बीजेपी आरो कंग्रेसनि मावथिफोरनि गेजेराव नारा-नाथार बुलाय सोलाय जानायाव जोखोम जानो गोनां जाखादोंमोन बिपुल सैकियाया। दा बिथाङा गमामायैनो थैनो गोनां जामारबाय आरो बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय। फोरमायथिबावनो गोनांदि उफ्रा विधानसभा बिसायख'थिखौ लानानै जेब्ला अक्ट' फोसावदों बे साननिफ्रायनो कंग्रेस आरो बीजेपीनि मावथि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव नारा-नाथार बुलाय सोलाय हिंसायारि जाथाय जादों। थांनाय बावैसो सान सिगांबो बिजाथिलाइ गथायनाय सानखालिबो हिंसायारि जाथाय जादोंमोन आरो बे हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। दा गमामायैनो बीजेपीनि सासे मावथिनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जाबाय सामुगुरि बियाबाव। फैगौ 27 अक्ट'बर अदेबानि रबिबाराव फिन जागोन इन्टारनेट बन्द'। फैगौ 27 अक्ट'बराव फिन एडिआरि 4th ग्रेडनि आनजाद खुंजागोन, बेनिखायनो रायजोआव फिन इन्टारनेट बन्द' जागोन। फुंनि 8:30 लानानै बेलासिनि 4 रिंगासिम गासै आसामावनो इन्टारनेट बन्द' जागोन। 27 अक्ट'बराव एडिआरि 4th ग्रेडनि आनजादा मोननै शिफ्टआव खुंजागोन। गिबि शिफ्टआव फुंनि 9 रिंगानिफ्राय 11:30 जागोन आरो नैथि शिफ्टआ 1:30 लानानै 4 रिंगासिम जागोन। बेनिखायनो इन्टारनेटआ गासै आसामावनो फुंनि 8:30 लानानै बेलासिनि 4 रिंगासिम बन्द' जागोन। गासै 13,79,132 बिजाथिफोरा 4th ग्रेडनि थाखाय एप्लाइ खालामदों। फार्स्ट पेपारनि थाखाय 8,27,130 बिजाथिफोरा एप्लाइ खालामदों आरो सेकेन्ड पेपारनि थाखाय 5,52,002 बिजाथिफोरा एप्लाइ खालामदों। जेराव फार्स्ट पेपारनि थाखाय 1,484 आनजाद मिरु आनजाद जागोन आरो सेकेन्ड पेपारनि थाखाय 808 आनजाद मिरु आनजाद जागोन। देग्लाय आनजाद होखांनायनि उनाव सोंनाय बिलाइखौ लानानै थांनो हागोन आरो देग्लायनि आनजादाव गासै 135 से नाम्बारनि थागोन। समाया सिगांनि बोसोरनिफ्राय देग्लाय 30 मिनिट बांसिन खालामनानै होनाय जादों। अदेबानि सिगां 2 घन्टा समय होनाय जादोंमोन, देग्लाय 2 घन्टा 30 मिनिट समय होनाय जादों, मानोना देग्लाय नेगेटिभ मार्किंबो थागोन। एसअपिबो फोसावनानै होदों एडिआरि आनजादखौ लानानै, जायनाखि थांनाय समफोराव खुंनाय एडिआरि आनजादाव आइजो बिजाथिफोरखौ सिग्रोमनायाव गोबां अजद बेरखांदोंमोन, गाज्रि रोखोमै आखाइ होनाय बायदि बायदि। बेनिखायनो बे खेबाव आइजो पुलिसफोरजों लोगोसे आशा आरो अंगनबादि मावथिफोरबो थागोन। सोरबाफोर माबाफोर अजद होनो गोनांबा आशा आरो अंगनबादि मावथिफोरनो अजदखौ होनो हागोन आरो आशा आरो अंगनबादि मावथिफोरा बेखौ सुस्रांनो हायाबा बिथांमोनहा सेन्टार इनचार्जनो अजद होनो नांगोन। BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा मैया बिजाथिलाइखौ गथायबाय। रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लोगोआव लाफानानै मैया BPFनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीया बिजाथिलाइखौ गथायबाय, जेराव हाग्रामा महिलारीजों लोगोसे बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लादों। बिजाथिलाइ गथायनानै सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि रायजो राजाखौ सिबिनो थाखाय ओंखारबोदों। रायजो राजानिफ्राय ओरैबायदि अननाय मोनदों जाय अननायखौ रां रुफाजों रुजुनो हाया होननानै बुंथियो बिथाङा आरो बे बिसायख'थियाव देरहासार जानो हागोन होननानै गावनि फोथायनायखौबो फोरमायथियो। बेसेबां भटआव देरहानो हागोन बेखौ रोखायै बुङाबाबो एसे बांसिन भटजोंबाबो देरहानो हागोन होननानै गावनि फोथायथिखौ फोरमायथियो सुद्ध कुमार बसुमतारीया। लोगोसे बिथाङा बेखौनो बुंथिबावो दि रायजो राजाफ्रा बुजिबाय दि जोंनो मोनसे गोख्रों ओनसोलारि दोलोनि गोनांथि दङ। UPPL दोलोआ गावनि ओनसोलारि दोलोनि केरेक्टार बा आखुखौ खोमानानै लागासिनो दङ। UPPL दोलोआ नेशनेल पार्टिजों एलायन्स दं, नाथाय नेशनेल पार्टिनिया हिडेन एजेन्डा अदेबानि थाखुमानाय माखासे एजेन्डाफोर थायो आरो बे एजेन्डाजों बिथांमोनहा गोरोबफानानै खामानिखौ मावगासिनो दं, जाय जोंनि थाखाय मोजां नङा होननानैबो बुंथिबावो। बेनिखायनो रायजो राजाफ्रा फिन हाग्रामा महिलारीखौनो हास्थायदों होननानैबो बुंथिबावो सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा। जोंहाय हाग्रामा महिलारीयाबो बाहागो लानानै बुंथियो दि जोंजों बादायनो हानाय रावबो गैया। UPPL आरो कंग्रेसखौ थांनाय MP बिसायख'थियावनो फेजेनखाबाय होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि जायनाखि UPPL दोलोआ 70,000 बांसिन भटजों देरहागोन होननानै दाबि खालामदों, नाथाय BPF दोलोआ बिनि 10,000 बांसिन अदेबानि 80,000 बांसिन भटजों देरहागोन होननानैबो दाबि खालामो हाग्रामा महिलारीया।
जाय दैदेनगिरिया मडेल हस्पिटाल लाबोदों बे दैदेनगिरिखौ मडेल हस्पिटालखौ बेखेवनायाव हांख्राय हरैखौ लानानै फिनजाथाय होदों BPF दोलोनिफ्राय फकिराग्राम मडेल हस्पिटाल लुनायाव सोरनि आखाइ दं बेखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनायनि थांखिजों खौरांगिरि मेल हांख्रायदों फकिराग्राम ब्लक BPFनिफ्राय मडेल हस्पिटालखौ लुनो थाखाय MLA रबिराम नार्जारियासो प्रपोजल होदोंमोन बेनि उनावसो बै समनि हस्पिटालनि इनचार्ज डक्टर मानिक बर'आ जइन्ट डाइरेक्टरनो फिजिबिलिटि रिपर्ट हरदोंमोन आरो जइन्ट डाइरेक्टरा मिशन डाइरेक्टर नेशनेल हेल्थ मिशननिसिम हरदोंमोन जायनि फोरमानबो दं होननानै फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय MLA रबिराम नार्जारिया तुलसिबिल आरो फकिराग्राम देहा फाहामसालिखौ फोजौखांनो थाखाय प्रपोजल होदोंमोन आरो मडेल हस्पिटाल लुनो हानि थाखायबो रायजो राजा आरो गावबुराखौ लानानै सार्कल अफिसारखौ लोगो हमदोंमोन आरो 10 बिघा हानि एलटमेन्ट लादोंमोन होननानैबो फोरमायथिदों नाथाय जाय बिथाङा हा एलटमेन्टनिफ्राय लानानै मडेल हस्पिटालखौ लाबोनो थाखाय गोबां खस्थ' खालामदोंमोन बिथांखौनो मडेल हस्पिटाल बेखेवनायाव हांख्राय हराखै होननानै फोरमायथिदों प्रमद बर' आरो EM अरुप कुमार दे बिथांमोनहासो मडेल हस्पिटालखौ बेखेवदों होननानैबो फोरमायथिबावो बेनि अनगायैबो मडेल हस्पिटाल लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायावबो गाहाय थाखोनि राजखान्थि खालामदों MLA रबिराम नार्जारिया अन्थाइ खाम्फा गायसनखांनायनि उनावबो सावस्रि बिफाननि EMआ फिन अन्थाइ खाम्फा गायसनबावदों होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय लोगोसे फोरमायथिबावदों दि जायनाखि फकिराग्राम मडेल हस्पिटालाव OPDआ समबारनिफ्रायनो जासिगोन होननानै प्रमद बर'आ फोरमायथिदों बेनि सायावबो बुंथियो दि बे समाव बे मडेल हस्पिटालाव डक्टर नार्स आरो 3rd 4th ग्रेडनि रावबो स्टाफ गैथ'वा बे खौरांखौ जइन्ट डाइरेक्टरानो फोरमायथिहरदों होननानै फोरमायथिदों फकिराग्राम ब्लक BPFनिफ्राय बङाइगावआवबो पनि भुषण चौधुरीनि बिसि दीप्तिमय चौधुरीया बिजाथिलाइ गथायबाय AGP राजखान्थि दोलोनिफ्राय बिथाङा बिजाथिलाइ गथायबाय गोबां मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै मैयानि सानाव बिथाङा बिजाथिलाइखौ गथायबाय बेयाव BJP UPPL आरो AGP राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों AGP राजखान्थि दोलोनि गाहाय अतुल बराजों लोगोसे BJPनि मन्त्रि रन्जित दास आरो UPPLनि MP रोनगोरा नार्जारी बिथांमोनहाबो बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादों जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव सिडली बिधानसभा बियाबनिफ्राय बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ UPPL दोलोनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय BPF दोलोआव फिन फैफिनसिगोन नामा चन्दन ब्रह्मनि अनगायैबो BPFनि माखासे दैदेनगिरिफोर जायफोर गुबुन गुबुन दोलोआव हाबनानै दंहैयोमोन बिथांमोनहा BPF दोलोसिम फैफिनगोन नामा बेनि सायाव मा फोरमायथिदों प्रमिला रानी ब्रह्मआ फैजों दान्दिसे खोनासंनि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बेखौनो बुंथिदों दि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो बारग' MLA कमल सिंह नार्जारी बिथांमोनहा BPF दोलोसिम फैफिनगोन बुजिनो थाखाय बिथांमोननो माखासे सम लाबाय BPF दोलोआ दि बयनिबो थाखाय गनायजाथाव आरो मोनसे मोजां दोलो बेखौ बुजिनो थाखाय बिथांमोननो माखासे सम लाबाय बिथांमोनहा गुबुन गुबुन दोलोआव थांनानैसो बे फारागथिखौ हमदांहैनो हादों दा न'नि फिसाया न' फारसे गिदिंबोगोन आरो बेखौ जों बरायगोन होननानै फोरमायथिदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोनहा गोलाव सम हाग्रामा महिलारीजोंनो जयै सोमावसारदोंमोन नाथाय बिथांमोनहा माखासे सम आन्दायनानै दंमोन दा बिथांमोनहा न' फारसे गिदिंबोफिनगोन आरो बिथांमोननि अनगायैबो BPF दोलोखौ एंगारनानै थांनाय गोबां दैदेनगिरिफ्रानो BPF दोलो फारसे फैफिनगोन आरो बिथांमोनखौ बरायो होननानै बुंथियो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा ओजोंहाय बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव फैफिनसिगोन होननानै बुंनायनि सायाव हाग्रामा महिलारी बिथाङाबो बुंथिदों दि चन्दन ब्रह्मआ जाहाथे BPF दोलो फारसे फैफिनो आरो जयैनो खामानि मावफैफिनो बेनि थाखाय बिथांखौ खावलायनाय जादों आरो बिनि थाखाय मानसिबो फाथायनाय जादों नाथाय दासिमबो जेबो रेसपन्स फैयाखै बा जेबो दासिमबो फिननाय फैयाखै होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारीया जेसेबांनो गिदिर नोगोर एसेबांनो गिथावना महर गारि सालायग्रा जाफ्लानानै लुथिग्रा 3 दाखाथिफोरखौ हमनो हादों गुवाहाटी पुलिसआ रेपिड' सालायग्रा जाफ्लानानै दाखाथिनि खामानि मावोमोन दुथांफोरा दा गुवाहाटी पुलिसआ धुब्रीनिफ्राय 3 दाखाथिफोरखौ हमनो हादों हमजानाय दाखाथिफोरनि मुङा हाबिस आली बासास शेख आरो साहिदुल भुइया बिसोरखौ हमनो हानायनि सिगांबो 4खौ हमनो हादोंमोन गुवाहाटी पुलिसआ मुंफोरा आब्दुल राजाक महिदुल इस्लाम सुकुर आली आरो कासिम उद्दिन दुथांफोरा बेबायदिनो गारि सालायफ्लानानै लुथियोमोन जराबाद नारेंगी हाथिगाव नुनमाथि द्वारकानगर बायदिफोराव लुथिनाय जाथायजों लोब्बा दंमोन दुथांफोरा नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों